खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा एबा अनसायग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां लोगोफोर। मानोना माखासे सानफोरनि सिगां ससियेल मिडियायाव जों बयबो मिथिनो मोन्दोंमोन जे फैला MCLA मुंनि आबुं बर' सावथुनखौ बोहैथि बोसोरनि नभेम्बर दाननि 14 नङाब्ला 15 अक्ट'नि गेजेराव रिलिज खालामगोनखौ जों बयबो ससियेल मिडियानि दारै मिथिनो मोननाय जादोंमोन। जुदि नोंथांमोनाबो गोसो जायो अब्ला जगाजग खालामनानै नोंथांमोननि गामिफ्राव दिन्थिफुंनायनि सुबिदाखौ लानो हासिगोन। सल'आव मिथिनाय बादिब्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय देबिया रंगली फुख्रि होननाय गामिनि थंकेश्वर दास होननाय सासे सुबुङा गावनि बिसिखौ दानथारनानै गावबो फासि नांना थैनाय जाथायखौ सल'आव मोननाय जादों। मख'थावना दि बै घटना एबा बै जाथाया बोरै बिदि जानो मोनखो बिनि जेबो रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै। बिटिआर सरकारनि गोदान मोनसे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि 14 नं समस्तिनि EM रनजित बसुमतारिया गावनि समस्तिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन धोरोमनि अनुष्ठान जौगाथायखौ नोजोर बोनानै 2 लाख रांनि चेक बिलाइ रानना होनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। मख'थावना दि EM रनजित बसुमतारिया बुंथिनाय बादिब्ला बिटिआर सरकारनि बिथांखि लानाय आलारि सोरां बिथांखिनि दारैनो बिटिआरनि मोनफ्रोमबो धोरोम फोथायारिफोरनि सायाव गोजोन खौसेथि आरो फोथायलायनाया गोरासिन जानाय बादि बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों हारि धोरोम राव बासियालासे 2 लाख रांनि चेक बिलाइखौ रानना होगोन होनना बुंथियो बिटिआरनि EM रनजित बसुमतारि बिथाङा। जोबथारनायाव आंनिफ्राय मोनसे खावलायनाय लोगोफोर, जुदि नोंथाङा भिडिअखौ फेसबुकआव नायदों अब्ला फेसबुकखौहाय लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना फल' खालामना लानो खावलायनाय जाबाय। जुदि नोंथाङा आरोबाव भिडिअखौ इउटुबाव नायदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो आरो बेलाव थुना अलाव होना लानो गुरैयै नोंथांनि खाथियाव खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।